हेल' लोगोफोर खबर सबर मोजां ना केम आर'नाइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दा जोङो दिब्लायाव दंफैयो आरो फट'शुट खालामनो फैदों आदामोन दं आरो नै बे सासे आदा हाय नोंथांमोना नायलांदो उननि भिडिअखौ दा जोङो फट'शुट लागासिनो आरो भिडिअ बा बे ब्लग जागोन ओमफ्राय जोङो फट'शुट खालामनो फैदों आरो दा गस्लाखौ गांनै लाबोखादों आसोला आरो फट'शुटसो लादों ओरैनो आरो रावबो डाइरेक्टर गैया गाव ओरैनो लानानै जेनेबा आं खेबसेबा आंखौ खेबबाय दा बेखौ खेबनांगौबा आं बेखौ लानानै केमेराखौ लाना खेबबाय बेबायदिसो रावबो माबाफोर फैयाखै मडेलारफोर फैयाखै रावबो मडेलार फैनाय जायाखै I'm on my own, broken and alone. I feel the rain crashing down all around this empty town. I'm searching for the lost and found, but you don't care, you're unaware. Keep moving like the scars aren't even there. It's in the air like a blazing flare. Don't stare 'cause the flames will burn us. I thought you were the one for me. That's why I gave you. दा भिडिअ ओरैनो जानला मोनलासो जाबाय खोमा दा नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लोगोफोरजों दा न'आव थांसिगोन टाइमाबो जाबाय बाय बाय